Thank you friends जों दिनै हायसिनि DPSC जे थानाय 17 तारिखो PA बा पर्सनल असिस्टेंट ग्रेड 2 नि एग्जाम माने बिनि आंसर की रखातिनि फ्रेंड्स नरक गुगल थांगे DPSC नि टाइप खालामके अमतिके फाइनाय बिनि ऑफिशियल लिंक त्रिपुरा पब्लिक सर्विस कमिशन होननाय ओ जागा क्लिक खादि नरक ओ जागा क्लिक खागे फाइनाय फ्रेंड्स अमतिके बिनि जे ऑफिशियल वेबसाइट अम हाके नुजा फाइनाय अमके नुजा फाके नरक ओ जागा जे व्हाट्स न्यू और वो लिंक रजाक दंगो ताई यांगो बो साइट दंगो आंसर की होननाय ओ आंसर की नरक क्लिक खादि ओ आंसर की क्लिक खागे नो फाइनाय फ्रेंड्स अमतिके लिंक रजाकनाय प्रोफेशनल आंसर की of preliminary examination for recruitment to personal assistant grade 2 held on 17/01/2021 invitation nong rojak tai A B C D bini answer की rojak ke और jago norok yango je PDF bini link rojak o jago download ba view hono tolo norok jago click khage kino फाइनाय अमतिके फाइनाय बिनि पुइलाव तंनाय A set A series नि आर परे B series जे नंग मिलिमन नायनाय di C series तंनाय बेनो नरक यांगो थांगैनाय डाउनलोड खालायनाय मनो तै प्रिन्ट बो खालायनायनि मनो गांके जानजा सीरीज मिलाय नायनाय दि फ्रेंड्स अंगाय असंग सिकोन साथा नंग बागै ओ इनफरमेशन अंगाय बोसोरं मानखा चेक खालायनाय लायदि बा बोसोरं फाइनो अंगाय असंग ते इसा जतनो हानो हाय हामबाय।